हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा नै आङो दुगैखां लोबखां बे खाथियाव थांनो नागिरदों मुदुफुल फिथाइ लायनो। अब्ला नोंथांमोना आंजों फैफाबाय थादो। दा नै आङो आंनि दाउस्रि आथिं फुलखौ दिन्थिनो दे लोगोफोर नोंसोरनो। नै बारहांबाय आंना बिबारा नै। उनाव बुरजा बारगोन बियो, दा बारजेनबाय। नै दिन्थिनांबाय। जि बाग्लायबाय नै, गायथिं बाग्लायजोब्बाय नै। थांगासिनो आङो दा, थांबाय थानोसै। थाइसे मोनो ना थाइनै मोनो लानानै फैनोसै दिनै। बिराद लाब्रा जानो लुगैदों लाब्रा। बारा गोजानाव नङा लोगोफोर, खाथियावनो। नै मालाय गोजौ गोजौ बिल्डिं, जोंहासो दाबो गैया। थांबाय थानि र'। नै मालाय गय सारि सारि लामाया। बैयावनो बै बिल्डिं नुनायावनो थांगोन आं दा। दाखालि जासिदोंमोन नालाय बेखौनो दिनै गोसोखांबाय आं। दा नै आं गेट मोनबाय, गेटआबो खुलाखा। दा नै मादैमोना मालाय न'आ ओरैजाय मैगं थाइगं मादैनि जि जोथोन लायो मादैया। मा मा मैगं दं, बिन्सबो दङ। एकदम ओरै लारि लारि मैगं गायजोबो मादैया। ओमफ्राय नै फुला सारि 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 फुल आरो मादैनि न'आ नै जि समायना। दिन्थिबाय आं लोगोफोर नोंसोरनो। एकदम ओरै नै ओरैजाय आरो बे। नै मादैया जोबोद मैगं गायो मालाय नै एकदम मा होनो फाथै दं, मैथा दं। नै मैथायाबो गोजाबो दं गुफुरबो दं। ओमफ्राय नै बेखौनो लांनो फैदों आङो, जि मोजां थायनानै दंखायो। गाहायनिफ्रायनोमोन। बियो बबे बबेयाव थांखो होमबा शिलंआवबो थांबाय, बरपेटायावबो थांबाय। जोंनि खाथि खालायाव सेल जागासिनो दं मादैना मुदुफुला नै। बेयो हिलिनि लोगो, एकदम बेस्ट फ्रेन्ड ना। नों गोसोखांदों हिलिखौ? गेलेनो लुगैथारदों? आं दानो गदों। गना फैबाय ने नोंहा? हा? नों बबे स्कुलाव फरायो आजा? बबे स्कुलाव? डन बस्क'। दाहाय गेलेदो हिलिजों दे। हाननो नागिरबाय नै मैथ्रु फिथाइखौ। मैथ्रु होनो ना मुदुफुल होनो? आंथ' मोननैखौबो होनो। दे ओइ दुब सिरिबाय, जाबाय मादै नांला। जासिगौ मोनदां। दे ओइ दानिया थाइनैनि जायगायाव थाइथामसो जाबाय। सिरि देरबायना। मादैनि मैगंखौ नायहैबावनो थांनो नागिरदों गोजौथि। मादैया मा मा गायदों नोंथांमोनाबो फैफाबाय थादों जोंजों। ना इमराज? चलो गाखो दे। मादैनि मैगङा मालाय गोजौआवबो दङ गाहायावबो दङ। नायनि दा आं नै माबायदि नुनो मोनदों। माला मादैया जि मोजां साजायनानै दोनदों बिबारखौ लारि लारि। हाया दे मादैजों। मादैना न'आ 3 थाला जानो थांगासिनो। आरोबाव थार्ड फ्ल'राव फैबावबाय जोङो। जौसिन टपआवबो दङ मादैनि मैगंनि बागान। नायबावनि र' मा दं मादैनाव। नै मालाय मादैना बहलबो दङ नै। नुगोना नुवाखैथाय? बहल दङ नै। बैसांखौबो मादैयानो बानायबावदों मालाय नै
जि मोजां बैसां खालामदों नै जोगोनाराबो थायगासिनो लेथेब थेब मालाय जागासिनोबो दङ नै खुमब्रा ओमफ्राय नायदो नै मालाय नै ओरैजाय गासिबो जावैजोबदों आरो बे सबाय बिमा दं बहल दं ओमफ्राय भिन्दि खुमब्रा जोगोनार दंजोबो जानो रोङोब्ला नै जेरावबो मोनजायो गोजौआव मानि खालामनो हायो नै ओरैबो दं माथो बा अन्थाव बाथाव टमेट'आ नै वाव जि मोजां थायदों नै फ्रेस मैगं मोनजायो नै मालाय एकदम बेहा मालाय फोथार खाथि नालाय हा खालि खाथि बोरमा मोसौनि खि मोनो नै मालाय एकदम जगार खालामनानै दोनो नै मैगं गायो फुल गायो नालाय मादैया आङो एकदम टपआव दंफैयो मादैमोननि न'आव दा आङो गोजौनिखौ खिन्थानोसै दे गोजौनिफ्राय माबायदि नुयो साइडखौ नै जि मोजां नुखायोना दासो सान्दुं फैदों लोगोफोर दहाय सान्दुं गैयामोन नै ओरै खिथुउनथिंबो बैथिं गौरां थांग्रा आरो ना बैथिंजाय गौरां थांग्रा जि मोजां बार बारदों नै आंना खानाया रानगुलायबाय लोगोफोर नै खोलो बाराव नै जि मोजां बार नाङो नालाय नै आं देखायनो आंनि न'खौ गैथारा लोगोफोर दाबो मोजां न' खानानै लानो हायाखै बै बाइक फैनाय खाथियावनो जोंना बिदि आरो जाय बोरै मालाय हानायफ्रा लुखोदों जोंहासो गैया दाबो मालानि दिनाव जाबावगोन दै हो एसे दै नांगौ जादोंनो मादैना मैगङा नै मादैया बरपेटानिसो सोरबाफोर नुसनबायदोंब्ला नायदो मादैनि फुल गायनाय मादैनि मैगं गायनाय दलद थाया मालाय मादैया एक्सारसाइस खालामबाय थायो दा ओंखारलांफिनसै फिसाजोखौबो लायनांगौ नालाय थ' औ बाय बाय हिमराज नै मोनबाय आंहा मुदुफुलखौ थाइसेनि जायगायाव थाइनै टाटा थादे मादैनि न'आ खथ्थ' मोजां जाबाय नै लारि सारि फुल बागानखा नै दानै आं फैफिनबाय फिसाजोखौ लायनो लेट जाबाय नै 11:30 बारबाय थाबायनानै थांसै थांलाय फैलाय थाबायखायोसो आङो बारा गोजानबो नङाना दा नै आं लानानै फैबाय लेट जाबाय आंहा दिनै नोंहाबो गारि मोनाखै नामा थुदो सानैबो बिराद लोगो बिसोरो न'आबो खाथि नालाय लिरफुं दा जों सोरनाव थांगोन नोङो जोंनाव मानो थांगोन नों जोंनाव मामि गैया थुदो मामि गैया ना नाङा मामि नाङा सना नाङा खान्थै दं बिसिना दगि दङ ना दगि दंथ' बिसिना सोङो थुदो 1 जाबायना थ' दा बिसोर सानैबो आंनो बेग लाहोआखै बागोननो मालाय खारबावबायसो हनै गोलैगोन खारनाङा मेंबायनो दसे थाथ'नोनो नै बियो गुबुननि न' गोदाननि गेट मालाय नै दा बावैनो हाबथारसिगोन नै नालाय थाङा मामि थाङा आं थांफिनसैथ' हामा बिदि फैदो दा मालाय गथ'फ्रा बुंदों सासेया देरबा बुरजा फरायनानै मालाय मेम जागोननो ओमफ्राय लिरफुङा मालाय कामान्ड' जागोननो कामान्ड' गथ'फ्रा दद्र' टिभि नायगासिनो दङ कार्टुन नुबाथाय एकदम सिरि थाथारगोन आरो बिसोरो सान्दुं गोसायावल' दा गेलेथारथोंसै दे मोजाङै नायदो दे सानैबो दे दा नै जोंहा जागासिनो सानैबो
गथ'फ्रा दसे टिभि नायबाय दा नै आं बिसोरनो ओंखाम होबाय ओंखाम उखैथारबायमोन नोंसोरो उखैयाखैमोन सासेया उखैदों सासेया उखैयाखैनो दे जानांगौ थाब थाब देरनांगौ नालाय नोंसोरो बेखायनो आराम जाजोबनांगौ दे बेहा बिमाया बहाबा फुजा हैनो थांदों आंनो गालांथ'दों आरो बेखौ दिनैनि थाखाय आंनि जाथ'सिगोन ना लिरफुं ओमफ्राय बिदा दंबावो बेहा सासे 2टायाव गगोन बेहा बे बिदायाबो जोंनावनो दिनै जाथ'सिगोन आरो सानसुनि ओंखामखौ नङाबा उखैद्रायोना बिमा बिफाया बुंलांदों मोनासिबा सफैगोन होननानै बिदिनो फाला बदल खालामलायो आरो आंबो बहाबा थाङोब्ला गथ'खौ बे आब'आनो लाबोफायो स्कुलनिफ्राय उफाय गैया हारसिं हारसिं मानसिफोरा बिदिनो खस्थ' जायो आरो बिदिनो जों गोरोबलायनानै थायो ओंखाम जानायानो सल' खनलायो जोंना नै फिसाजोआ मोजां जिरायनानै जालाय मा दे मोजां जिरायनानै जादो दे गुड गार्ल गुड बय लिरफुङाबो गथ'फोरखौ जाहोखांनानै जोंहा नै दहायो बाबु नुदोंमोन ना लिरफुं बेनि दादा आरोना जों सानैजों जानोसै दा बेखौनो नेबाय थादोंमोन आं बेस्रा हारसिं जागोन साननानै जों दा जाबाय थानोसै नै दिनैना ओंख्रिया दालि ओंख्रै पनिर मटर आलु मुदुफुल ओमफ्राय दावदै भाजा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय